हाय लोगोफोर, खुलुमबाय। नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ बरायहरबावनाय थाबाय। दिनै आङो आंनि दख'नानि कालेक्सन खिथिनो आखायाव लादों। दा नोंथांमोना आंनि भिडिअखौ इन्टारेस्टिंब्ला जोबजासिम नायलांदो। बिनि उनाव आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक खालाम, शेयार खालाम आरो सोरबाफोर आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै हो आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो थुनानै हो, जाहाथे आंनि होनाय भिडिअनि नटिफिकेसनखौ नोंथांमोना नुनो मोनो। दानिया नोंथांमोना नायलांदो आंनि दख'नानि कालेक्सनखौ आं खिथिनो आखायाव लाबाय। नैया बियो माथानि, बियो गोमो गोथां आरो गुफुर बिबार होनाय। दा बे गांसे जाबाय, बेखौ दोनथ'नोसै। आरो नैया बियो गांसे, बियो गोसोम, बेखौ आंनो गिफ्ट मोननायमोन बियो। बे जाबाय आरो बे गांसे, बेयो पाटनि। जापानि कालार। जिबो दोङो, बिनि ब्लाउसबो। दा बेखौ आं दोनथ'नोसै। बियो बेखौ आं सिलायदोंमोन, लोगोनि हाबायाव गाननो थाखाय सिलायदोंमोन आं बेखौ कानि बायनानै। बेखौ जिङाव आङो रुबियाव बेबायदि बेगर बेगरखौ फुथि लागायदो। बेनि उनाव नैया फालियावबो आङो बेबायदि फुथि लागायदो। नैया फुथि होनानै जिंथिं बेबायदि नैया फुथि लागायना होदो। जाखोबाय। नैया नेक्स्ट बियो गोजा कालार, आं बेखौ उदालगुरिनिफ्राय लादोंमोन। माथानि, बियो जोबोद मोजां, गाननानै मोजां नाङो। बिनि उनाव आं मोजांबो मोनो बेखौ। आङो खनसे ना खननैल'सो गानबाय। नैया बियो गुफुर आरो गोमो बिबार होनाय, नैया गोथांबो दङ। माथानिखाय बेयाव जि गैया, अकल दख'ना बियो। बेखौ दोनथ'नोसै। नेक्स्ट नैया बेबो माथानि, बेखौ आं बुहुतबार गानबाय। बेखौबो आं उदालगुरियावनो बायदोंमोन। जोबोद मोजां नाङो नैखौ गाननानै। नैखौ बुहुतबार गानबाय आङो, थेवबो जेबो जायाखै। मानो होनबा बियो जिमाननो सुयो एसेबांनो गाननो मोजां जालांबाय थायो। फार्स्ट समायाव राखाव जायोमोन, बिनाव गानबाय थानायखाय दा एसे मोजां नांनाय जाबाय गाननो। फार्स्ट समायाव मोजां नाङामोन गाननानै, गोरामोन, गानबो हाया जायोमोन। नैया दा आरो नैया गोमो, बियो बेबो माथानि। आरो नैबे गोमो बिदनसो, बियो गोमो लांगा बहुद नांगौ जायो। मानो होनबा मालाबा मिटिंफोराव थांबाबो, फांसनफोराव थांबाबो, बिदिनो मन्दिराव थांबाबो फ्राय गोमोखौनो गाननाय जायो। बेनिखायनो आंनिया बांसिन गोमोआनो दङ। बिनि उनाव आंनिया बे गांसे, बै आं गाननायजोंनो एसे समान बियो, थेवबो फुल दोङो इबो। नैया आगर फिसा फिसा, बेखौ आं बुहुतबार गानबाय, बुहुत मोजां नाङो गाननानै। किसुमान लांगाखौ माने गानबाबो गानबाय थानो लुगैयो, माने बुहुत मोजां जायो गाननो। माने गानबाबो गानबाय थानो मोजां नाङो। आरो आंनिया बेबायदिनो नै गांसे, आं बुहुत गानबाय बेखौ, जेबो जायाखै। जिमाननो सुयो इमाननो गाननो मोजां जायो। गानबाय थानानै बुहुत गाहाम नाङो, थेवबो आं बेखौ गानबाय थायो आरो गानबाबो आं बुहुत। आरो नैया बे गांसे, बेखौबो आं बुहुतबार गानबाय, जोबोद मोजां नाङो गाननानै। आं गावखौनो समायसोनाय मोनो बेखौ गानबा, बाट बेलेगा माबायदि नुयो आं मिथिया। आं निजेनि बुहुत मोजां नाङो बेखौ गाननानै। बेखौबो आं बुहुतबार गानबाय, थेवबो दाबो मोजाङैनो दङ। दाथ' लकडाउन, जेरावबो थांनाय जायाखै। बेनिखायनो इसेबां गाननाय जायाखै। आगोलावनो बुहुत गानखाबायमोन लकडाउननि सिगाङाव। गैया बे गांसे, बेयो गासैबो मोदोम गंसेया बिबार दङ। मैया बिबार गोजा बियो। आरो मैयानि बे गांसे बे गोमो, बेबो बिबार दङ माथानि बिबो। आरो नै गांसे बेखौ मा कालार होनोमोनथाय आं बारा मिथिया, गोमोबो नंद्राया, बेबो माथानि। जोबोद राखावखावमोन बियो। दा खिन्थु खनसेल'सो गानबाय आं बेखौ, दा सुनानै माने एसे गाननो गाहाम जागोन बायदि मोनदों, इमान राखावखाव गैला नैया बेयो। आंनि फ्राय दख'नायानो माथानि। माथानि माबा मोदोम गोदोदो मोजां नङा एखे एखेखाय। आं माथानिफ्राय बायो, आङो माथानि गोजा गानो। मैया बेबो माथानि। आरो नै गांसेमोन बिदोंसो। नैया बेबो माथानि, बेबो गाननो जोबोद मोजां जायो। बेखौ आं गरसेनिफ्रायनो लादोंमोन, केबि स्ट'रनिफ्राय। बेबो माथानि, बेखौ आङो खनथामसो गानबाय। दा बर्थमान गानथ'नाय जायाखै, थेवबो मोजाङैनो दङ। माथानिया बुहुत जोरो आरो गोबौ गानजायो, मानो होनबा सुबाबो हामा जाया, कालारबो खारा बियो। जिमाननो सुयो एसेबां गाननो मोजां जायो। फार्स्ट एसे राखावखाव जायो, दा बेखौ सुबाय थानायखाय मोजां जाबाय गाननो। आं जोबोद मोजां नाङो बेखौ गाननानै जोबोद आराम नाङो, बेनिखायनो आं बेखौ फ्राय गानो आरो इयुनावबो गानगोन। बेबो माथानि, बेखौ आङो खनसेबो गाननाय जायाखै, बायनानैल' दोनो। उदालगुरिनिफ्राय लाबोदोंमोन आं बेखौबो, खिन्थु कालारखौ इसेबां फसायासै आङो लाबोखांनानै, बेनिखाय आङो गाननाय जायासै, खनसेबो गानाखै। मालाबा गानगोन, थेवबो दा बर्थमान गाननाय जाथ'वाखै, सुनानैल' दोनदोंमोन आङो, गानना नायाखै, उनाव गानसिगोन। आरो नैया बेबो माथानि, बेखौबो आं खनसेबो गानाखै, सुनानैल' दोनदों, गाननाय जायाखै। माने गुरुबो थांनो गोनां जाथ'वाखै, बिनिखायनो गाननाय जायाखै। दाथ' बैसागुबो फालिनो मोनदिया, लकडाउन नालाय, दा लांगा बायथ'नायबो जायाखै आरो गाननायबो जायाखै, गुरुबो थांनायबो जायाखै, बेनिखायनो बेखौ गाननो मोनदियानो आङो बायनायनि उनाव। बेबो माथानि, दा बेखौबो मालाबा गानगोन लकडाउन खुलिबा, बबेबा आलासि जानो थांबा, हाबा जानो थांबा। दाथ' जेबो थांनायबो गैया, हाबाबो गैथ'वा, बेनिखायनो आङो बेखिनिखौनो। आरो दंबावोमोन गांनैसो, बेखौ आङो दिन्थिथ'लासै। आंनि दख'नानि कालेक्सन खिथिनायखौ आं दोनथ'नि दसे खमाय, बिनि उनाव आं जानि थाइजौ देमदोंमोन बिनानावा, निया जाग्रोनानै लानोसै आङो। आं मा होनो मोखै बुहुत मोजां मोनो, बाट नैबे गोमोनसो, गोथांबाबो आं बुहुत जानो हायो। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो कमेन्टआव खोन्थाहर, अन्नानै लाइक खालाम, शेयार खालाम, आरो आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै गासिबो साबस्क्राइब खालामनानै हो। बाय।